Hello everyone, good morning. दिनै आङो फुंजानिनो ब्लग बानायबाय ओमफ्राय नै जोंनि फुल बिफांनि बिलाइफोरखौ बिराद मोजां नुदों नै अखा सिनानै जि मोजां नुखादों ओमफ्राय आङो दा साहा फुदुंनो लाबाय नै फुंनि साहा ओमफ्राय आङो ग्रिन टि लोंनोसै ग्रिन टि बानायबाय ओमफ्राय फिसाजोनो गाइखेर होनोसै रेडि जाजोब्बाय नै मा जादों? दायो आङो फिसाजोखौ गाइखेर लोंहोखांनानै दा दसे लेखा फोरोंनो लाबोबाय ओरैनो दसे फोरोंनोसै गाहायाव इनिफ्राय थु ओरै गोलाव ओरै आरो इयाव लिरबावदो एबार वान बोदो जाबायथ' एबार टु लिरदो इयाव लिरबावदो वानबो बोदो गोलाव बोदो वानआलाय गोलावसो फैदा वान एबार टु इयाव लिरबावदो दे गोलाव बोदो जाबाय बेयाव जायाखै थुवा जायाखै बिदि सोदा थुवालाय थुखौ लिरलाय माबायदि लिरो बिथिं लांदो ओरै खालामदो नै नायलाय नोङो लिरनायाव ओरै ओमफ्राय नै न' खाथिनि बिबैया न'आवनो दसा बानायदोंमोननो ब्रेकफास्टनि थाखाय ओमफ्राय बेखौ जोंहानोबो होफैदोंमोन ओमफ्राय बेखौनो आं दा नै कीर्तिनो जाहोनो लाबोबाय आरो रुमावनो लाबोबाय आङो दसा जाफुबाय थानायावनो ओमफ्राय नै बिफाया फन हरलायबाय ओमफ्राय बिफाजों भिडिअ कल रायलाय दसाखौ जाबाय आरो गथ'आ ओमफ्राय आङो नै दा किचेनाव हाबफैलायबाय दालि रुनानै गालांखानोसै होननानै गथ'खौ स्कुलाव लांनांगौ नालाय ओरैनो दसे अंगनाबादि स्कुलाव लांनांगौ मास्टारा लेंहरगासिनो ओंखायनो दालि रुनानै गालांखानोसै होननानै फैबाय आं बाखि उनाव सफैनोसै फैनानै जोङो स्कुलाव थांनो रेडि जाबाय लोगोफोर ओमफ्राय अखाबो हागासिनो बांद्राय बुरजा हाबा थांबा नायबावनोसै अखाखौ एकदम बायद'आ जि लेंहरथाबगासिनो गावस्रा फट' हरनांगौ नालाय लोगोफोरनै जोङो दा स्कुल मोनफैबाय ओमफ्राय दिनैहाय स्कुलाव एक्सारसाइज खालामहोदोंमोन गथ'फोरखौ ओमफ्राय गथ'फ्रा बारा फैयाखै दिनै एसेल' फैदों ओमफ्राय बैथिं दंबावोमोन सानै साथामसो इसोरो लेंहरबाबो फैयाखैमोन आरोना
ओमफ्राय नै बिसोरखौनो एसे भिडिअ बानायदोंमोन। दायो लोगोफोर न'आव मोनफैफिनलायबाय ओमफ्राय नै सानसुनि जानाय रेडि खालामलायबाय। दालि रुनानै गालांखादोंमोन ओमफ्राय भिन्दिबो सुनानै गालांखादोंमोन आङो आरामनो। सुखानानै दोनबा मोजांसिन जायो नालाय एवनायाव, ओंखायनो सुनानै गालांखादोंमोन आं। दालिखौबो थाव सेरखानोसै लोगोफोर फारसे टाइमाबो 12टा जाखाबायानो नै। मोनबाय लोगोफोर, दालियाबो मोनबाय, ओमफ्राय ओंखामाल' मोननांसिगौ। फिसाजोआ उन्दुबाय लोगोफोर, आंबो उन्दुनोसै लोगोफोर दसे उन्दुनानै भिडिअ एडिट खालामबाय थानोसै। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर, नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन, बाय बाय।